Broma, brung brung hendak ki menamsu birbaikan. Zero ki dong, bewhai masih ki broma dong. Ki menamsu nani birting baya ki broma ya. Tik bidinya, custom Bosumantariखौ masih kini ki bromajों रुजुदों. Custom Bosumantariया masih ki broma बायदि जेराव गेसाव मोनाम बेयावनो बानो लुबैनाय बायदि हाग्रामाया सासे जाम्बा मानसिखा हाग्रामाया हिबो सुनो रोङैखायनो कास्टम बसुमतारियाबो हिब्रुमा बायदि ब्रुं ब्रुं बिरनानै हाग्रामा महिलारिनि हिबो बानो नागिरो कास्टम बसुमतारिया जाम्बा मानसिनि हिबु हिबु बिरग्रा मासे हिनि हिब्रुमा जेराव हिब्रुमा दं बेयाव ब्रुं ब्रुं गाबबाय थाखागोन बेफोरखौ आं जेबो थाल लाया बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो जाम्बानि खिब्रमाया बिरो होननाय बायदि माबायाबो मासे खिब्रमा बायदि कास्टमाराबो जेरै हाग्रामाया सासे जाम्बासोखा जाम्बाखायनो खिबु सुनो रोङैखायनो कास्टमाराबो हाग्रामानि खिब्रमा जानानै बिरखायो बे खिब्रमाया ब्रुं ब्रुं होनबाय थागोन बेखौ आं बांद्राय ध्यान खालामो आंनि गेजेरावल' हाग्रामा बय समस्थियाव थांनो जों चेलेन्ज खालामो इमिडियेट जों भट गेलेनि सोर बांसिन भट मोनो नोंथाङा फ्लाइ मुन्दा स्काइ गाहायाव बानो बे जायगा मोनाखै बायदि रावजों खिन्थादों जाम्बानि खिब्रमाया बिरो होननाय बायदि माबायाबो मासे खिब्रमा बायदि कास्टमाराबो जेरै हाग्रामाया सासे जाम्बासोखा जाम्बाखायनो खिबु सुनो रोङैखायनो कास्टमाराबो हाग्रामानि खिब्रमा जानानै बिरखायो गतिके खिब्रमाया ब्रुं ब्रुं होनबाय थागोन बेखौ आं बांद्राय ध्यान खालामो सार आरो नोंथांखौ बे कास्टम बसुमतारिया बुंबावदों दे चिरां जिल्ला नैबे 14 चिराङावबो जायगा गैया बा बे पर्बतजरायावबो जायगा गैया होननानै बिथाङा बुंबावदों आं दहायनो बुंबाय खिब्रमाया ब्रुं ब्रुं होनबाय थागोन आं बेखौ केयार खालामा हाग्रामाजोंनो चेलेन्ज खालामनो हाबावो आं रेडि दाबो भट गेले बिपिएफखौ नोंथांमोना नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै चेलेन्ज खालाम हाग्रामाजों आंनि गेजेरावल' हाग्रामा बय समस्थियाव थांनो जों चेलेन्ज खालामो इमिडियेट जों भट गेलेनि सोर बांसिन भट मोनो नोंथाङा फ्लाइ मुन्दा स्काइ गाहायाव बानो बे जायगा मोनाखै बायदि रावजों खिन्थादों जाम्बानि खिब्रमाया बिरो होननाय बायदि माबायाबो मासे खिब्रमा बायदि कास्टमाराबो जेरै हाग्रामाया सासे जाम्बासोखा जाम्बाखायनो खिबु सुनो रोङैखायनो कास्टमाराबो हाग्रामानि खिब्रमा जानानै बिरखायो गतिके खिब्रमाया ब्रुं ब्रुं होनबाय थागोन बेखौ आं बांद्राय ध्यान खालामो सार आरो नोंथांखौ बे कास्टम बसुमतारिया बुंबावदों दे चिरां जिल्ला नैबे 14 चिराङावबो जायगा गैया बा बे पर्बतजरायावबो जायगा गैया होननानै बिथाङा बुंबावदों आं दहायनो बुंबाय खिब्रमाया ब्रुं ब्रुं होनबाय थागोन आं बेखौ केयार खालामा हाग्रामाजोंनो चेलेन्ज खालामनो हाबावो आं रेडि दाबो भट गेले बिपिएफखौ नोंथांमोना नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै चेलेन्ज खालाम हाग्रामाजों आंनि गेजेरावल' हाग्रामा बय समस्थियाव थांनो जों चेलेन्ज खालामो इमिडियेट जों भट गेलेनि सोर बांसिन